खुलुमबाय दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बे हाबाफारिया सोलिगासिनो। बे हाबाफारिया बाक्सा जिल्लानि गासै 25 एग्जाम सेन्टाराव सोलिगासिनो दङ दायो। देग्लाय बाक्सा जिल्ला हिसाबै गासै 25टा सेन्टाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंजानाय थाखो 9 आरो 10 नि फरायसाफोरखौ लाफानानै गासै 5034 फरायसाफोरा बाहागो लादों। बेनिनो क्लास 7आव 1343 फरायसाफोरा बाहागो लादों। थाखो 8आव 1176 फरायसाफोरा बाहागो लादों आरो थाखो 9आव 1274, थाखो 10आव 1241, गासै 5034 फरायसा फरायसुलिफोरा देग्लायनि मिरु रोंगौथि सायख' आनजाद आरो लोगोसे बाक्सा जिल्ला आनजायसा रोंगौथि सायख' आनजाद बे मोननै आनजादाव बाहागो लादों। नुबाय खोब गोसो गुदुङै बाहागो लाफैदों फरायसाफोरा। बिजों जोङो फरायसाफोरनि जिखिनि आनजादनि फारसे थानाय जि स्किल्स बा आनजादनि थाखाय थियारि जानो गोनां जिखिनि राहाफोर बेखौ जोङो एसेब्लाबो फरायसाफोरनो होनो हागोन होननानै जों साननो हादों। मानोना बेवहाय आनजादजों सोमोन्दो गोनां माखासे आयदाफोर जेरै सानखान्थि, बिगियान, समाज बिगियान, इंराजि आरो गोरलै बिगियान बेबायदि गोनां आयदाफोरखौ लानानै सोंलु बिलाइखौ सोंथिफोरखौ होनाय जादों। दा बेबायदि आनजादनि गेजेरजों जि कम्पिटिटिभ एग्जाम्सफोर उननि समाव बिसोर मोगा-मोगि जागोन, कम्पिटिटिभ आनजादफोर लिरगोन, बे समावहाय दिनैनि बायदि टेलेन्ट सार्च आनजादाव जिरायनायनि जिखिनि रोंगौथि, जिखिनि एक्सपिरियेन्स बे खामानि होगोन होननानै जोङो साननो हायो। बेनि फिथाइखौ माब्ला मोननो हागोन? मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनो फोरमायदों फैगौ 8 जानुवारि खालारखालि मिरुनि जाय आनजादनि फिथाइ बेखौ फोस्रावनाय जागोन आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आनजायसा रोंगौथि सायख' आनजादनि फिथाइखौ फैगौ डिसेम्बर दाननि 22 खालाराव फोस्रावनो थाखाय थि खालामदों। बेवहाय जिहेतु बान्थाबो फोस्रावनानै होनाय जादों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जि आनजाद बे आनजादाव थाखो 9 आरो 10 फरायसाफोरनो फार्स्ट पजिशन मोननाय जायफोर फरायसा बिसोरनि थाखाय 20,000 रां बान्था आरो लोगोसे नैथि पजिशन मोननो हानायफोरनो थाखाय 15,000 रां बान्था, थामथि पजिशननि थाखाय 10,000 आरो लोगोसे साबा टप 5 सायख'बावनानै लागोन। बे साबायाव 2,000 करै रां बान्था होनाय जागोन। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो बेबायदि राङारि बान्था थागोन आरो बे बान्थाखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ मिरुनि जि कनफारेन्स जथुम्मा बेवहाय होनो थांखि लादों आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जिल्लानि सिंनि जि आनजाद थाखो 7 आरो 8 नि फिथाइनि उनावहाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंफुंजानो गोनां थान्दै कनफारेन्सआव बान्थाखौ होनो थाखाय आखायाव लादों, बिथांखि आजावदों। टेलेन्ट सार्च खुंफुंनायनि थांखिया मा? बेजों मा मुलाम्फा जागोन फरायसाफोरा? टेलेन्ट सार्च खुंफुंनायनि आन्दोआव मोनसे मिशन दङ, मोनसे थांखि दङ। बे थांखिया जाबाय फरायसाफोरा जिहेतु हिउमेन रिसोर्स महरै दाफुंजानो थाखाय बिसोरखौ मोनसे समावहाय आनजादजों सुनाय जागोन बा आनजादजों बिसोरनि रोंगौथिखौ सायख'नाय जागोन। जेरैहाय डक्टर जानो थाखाय, इन्जिनियार जानो थाखाय, जिखुनु सिभिल सार्भिसनि आनजादफोर लिरनानै उथ्रिसार जानो थाखाय बेबायदि आनजादफोर उननि समफ्राव बिसोरो मोगा-मोगि जानो गोनां जागोन आरो बे मोगा-मोगि जानो थाखायनो दिनैनि समावहाय जोंनि गथ'फोरखौ दानिफ्रायनो थाखो फरायफुबाय थानाय समनिफ्रायनो जेन' बिसोरखौ साखा-फारा खालामनो हायो। आनजादनि जि फियार फेक्टर्स, आनजादखौ गोबाङानो गियो जोंनि फरायसाफ्रा। बेबायदि आनजादनि फारसे गिनाय, एग्जाम स्ट्रेस बेफोर जाहाथे फरायसाफोरनि गोसोनिफ्राय जानगार जायो आरो थुलुंगाखांनायजों गोसो गुदुङै बिसोरो आनजादाव जिरायनानै उथ्रिसार जानो गोसो बोलो फोरानो हायो। बे मोनसे थांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि हाबाफारिखौ लादों। मिसिटि एडुकेसननि मोनसे बाहागो गुन गोनां फरायसा जों सोरजिनो खामानि मावबाय थादों। गुन गोनां फरायसा सोरजिनो थाखाय जिहेतु आनजादा मोनसे राहा, इभेलुएसननि मोनसे राहा, बेखायनो टेलेन्ट सार्चनि गेजेरजों गुन गोनां सोलोंथाइनि जि मोनसे तालिम बेखौबो होनाय जादों होननानै जों बुंनो हायो।